सनितपुर बिश्वनाथाव और जुंदुं बर' कसारी अट'नमास काउन्सिल वेलफेयार दाफुंनो नागिरनायखौ होबथानायनि इउबिपिअआ बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारी आरो आसामनि मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि मुसुखा सावदों। बर' कसारी अट'नमास काउन्सिल वेलफेयार दाफुंनो नाजानायखौ होबथानाय आरो बुंथिनायनि थाखाय इउबिपिअआ बे मुसुखा सावनाय हाबाफारिखौ आसाम नाङैनो लानाय जादों। इउबिपिअआ बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारी आरो आसामनि मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि मुसुखा सावदों। न्यूज डेस्क रिपोर्ट न्यूज 24 बड'लेण्ड।